हांख्रायनायाव नुजाफैदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। जोङो सावरायलायदोंमोन जे मानगोनां बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' जोङो सानसेखालि सावरायदोंमोन जे जोंनि नायल' जाल' मोनथामसोल' जोंहा थियाटार दङ बर'नि आरो बे थियाटारफोरखौ जों प्रमट खालामनांगौ बिसोरखौ मदद खालामनांगौ सुंथानांगौ जाहाथे गुबुन हारिनि थियाटारफोर बायदि जों दावगालांनो हायो आरो बेनिखायनो गिबियाव बिथाङा बुंदोंमोन लरेन्स नोंनावनो लाबोग्रोलाय जों ज' नायगोन होननानै गिबि खेब आंखौ बुंग्रोदोंमोन जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर'आ 22 स्टेज अफिस जों सानथाम मोनदों सिगाङाव जों रायज्लायदों जानुवारिनि लास्ट उइक होननानै बुंदोंमोन जानुवारिनि जोबथा सप्तायावसो जों अब्ला सानदों जानुवारिनि जोबथा सप्तायावसो जुदि जोंनाव मोनोब्ला फेब्रुवारिफोरनिफ्राय बिराद परीक्षा थायो जोंहा उसुबिदा जागोन थ' साननैसोनि उनाव आरो खौरां मोनफैबाय जे गसाइगावनि मोनसे पेन्डेला केन्सेल जादों गतिके जोंनो नभेम्बर दानावनो होनो हायो 22 स्टेज अफिस 22, 23, 24 अब्ला जोङो सानदों जे बिराद मोजां समखौ जों मोनबाय जे दा 22 स्टेज आरो 24 आरो बेबायदिनो आङो मानगोनां चिफनो खिन्थाबाय आंना थियाटारा जाबाय 22 आरो 23, 24 नभेम्बर नाथाय आंबो दाबसेयाव थांनांदोंमोन मैया मोनायावसो सफैदों आसाम सरकारा गिबि खेबनि थाखाय लाचित दिबसखौ दिल्लीयाव खालामदों निउ दिल्लीयाव दा जायनि थाखाय गासिबो एमएलएफोर थांनांगौ आसामनि एमएलए मन्त्रि मोनला चिफ मिनिस्टार दङ दाख्लैनिफ्रायनो कमिटि जादों कमिटियाव आंहाबो दंमोन बिबान खिन्थु आं रायख'नानै लादों थाङाखिसै बिटिआरनि मानगोनां चिफ डिपुटि चिफ जेसेबां इएम एमसिएलए दं गासिबो थांनांनायखाय दिनै जोंजों मानगोनां बिटिआरनि चिफआ थाफानो हायाखिसै अब्लाबो आं मैयाबो मेसेज हरदों दहायबो हरदों दहायबो रायज्लायदों दिनै थियाटारनि मानगोनां बिगोमफोरजोंबो दहाय रायज्लायदों थ' आसोल खोथाया जाबाय मा जों गावनि हारिमुखौ जों अनसायनांगौ बांलादेशआव आं दंमोन दाख्लै सानब्रै सानबासो जोंनि बर'फोरखौ लिंहरदों जों गार'फोरखौ लिंहरदों जों कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम खालामदों जोंबो मोनसे टिम लांफादोंमोन आसामनिफ्राय बर' आरो बिहुनि बिसिनिखौबो नायदों जोंनिखौबो मोसाहोदों बिदि मोनसे कालचारेल एक्सचेन्ज जेरावखि थाया मानो जोंनि बर' हारिमुखौ जों लांफानांगोन आरो बेनिखायनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफआ गिबि खेब जोंनि सरकारनिफ्राय बेबायदि मोनसे हाबाफारि लादों जेन जोङो माने जोंनि बेबायदि थियाटारानो जाथों गुबुनानो जाथों बिसोरखौ जों जाहाथे मदद खालामलांनो हायो बेखौ नाजादों जों देग्लायनिफ्राय बेनिखायनो मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन दा जोंनि हांख्रायनाय बायदि दिनै बे समाव बे सोरां मन्जु थियाटारा जोंनो बे समखौ होनायखाय आं बे समाव साबायखर बावदों फैयै फैयै 49 बोसोर जाफैबाय खालमासि 50 बोसोरगोन गल्डेन जुबुलि सनाथि मायथाइ फोरबो खुंगोन रायजोफोर जोंनि बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोर बे थियाटारा फैयै फैयै 50 बोसोर गल्डेन जुबुलि जानो थांगासिनो दं आं दिनै जोंनि बे जायगायाव जाफैनायखाय अग्रिम बिथांमोननो गाहाम हामलायथि बावनो सानदों ओंखायनो बे एसे समखौ लादों जे जोंनि लावरिपारानिफ्राय बे बालाजान थिनालिनिफ्राय बे जोंनि गिदिर बे ओनसोलनिफ्राय सोरां मन्जु थियाटारनि फैगौ बोसोराव जे 50 बोसोर जासिगोन बिनि अग्रिम गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै मोनसे मान बिलाइ जोङो थामथिम खालामदों सनानिखाय नुला फराय हागोन ना मान बिलाइ मुस्रि चन्द्रकान्त मुसाहारि सिनायथारा मान बिलाइ सिम मुस्रि चन्द्रकान्त मुसाहारि बिगोमा सोरां मन्जु थियाटार गामि लेसेरा लासो भेटुआ जिल्ला बजालि आसाम हे मानगोनां नोंथांनो गिबियावनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायथि जासिग्रोबाय नोंथांनि जारिमिनारि सोरां मन्जु थियाटारा 49थि आबुं बोसोराव आगान होनायजों लोगोसे
फैगौ बोसोराव 50 बोसोर आबुं जासिगोनखौ मिथिनो मोननानै जोबोरैनो रंजाखांनाय मोनदों। नोंथांनि बर' हारिमुनि फोथाराव गावखौ बावसोमनाया थारैनो नोंथां आरो नोंथांनि गासै हान्जानि जाफुंसारनायजों लोगोसे गासै बर' हारिनिनो जारिमिनारि जाफुंसारनाय। नोंथांनि बे हारिमु फोथाराव गावखौ बावसोमनाया बर' हारिनि हारिमु मुलुगाव अराय सम गोजों थरसे अलंबार जानानै थागोन। नोंथांनि गोग्गो गोख्रों देहा आरो गोलाव आयु हास्थायनानै अबंलावरिनि खाथियाव आरज गाबनायजों लोगोसे 50 बोसोर 84 मायथाइ आबुं जानो गोनां सोरां मन्जु थियाटारनि आगु फिन खेबसेबाव बायदि जासिहरबाय। एसेनोसै नोंथांनि गाहाम हास्थायनानै मुस्रि लरेन्स इस्लारि MLA सानजा क'क्राझार SDPF आरो UPPF MLA हान्जानि दैदेनगिरि। गोजोन्थों। बयखौबो गोबारै आखाइ खबनायनि थाखाय खावलायबाय गुरैयै। खेबसे गोबारै आखाइ खबबावदो रायजोफोर। मानिनां आंनि फंबाय बिटिआरनि MLA लरेन्स इस्लारि बिथांखौ आगोलावनो आंनि आखाइ फारिखौ खबजोबनानै बिथांखौ आं मान बावनाय जाबाय। आरो लोगोसे हे मानबिदा रायजोफोर आरो आंनि लोगो जौस्राव गाखोफानाय रायजो राजाफोरखौबो बिथांमोनखौबो आं हाजासे साबायखर बावनाय थाबाय। हे मानबिदा रायजोफोर सरासनस्रा थियेटारा दिनै बोसोरसे बोसोरनि बाथ्रा नङा। दिनै 49 बोसोराव आगान होबाय। माने 1 बोसोरनि उनावनो खनाले जयन्ती जासिगोन। नाथाय बे 49 बोसोरनि गेजेराव आं बर' माहारिनि थाखाय मा मावबोदों मा मावाखै आं बेखौ मिथिनानै मोना। एबा सोरां मन्जु थियेटारा बेसेबां जौगादों जौगायाखै आं बेखौ मिथिना मोना मानबिदा रायजो राजाफोर। नाथाय आं बेखौल' मिथिगौ समग्र दुलाराय बर' समाजनि गेजेराव एबा गुबुन हारिनि गेजेरावबो जे बर' माहारिनि गेजेराव जे मोनसे हारिमु महरै थियेटार महरै हारिमु दं बे बुस्थुखौ आं दिन्थिबोनो हादों। आरो नैथियाव 50 जन 60 जन बेकार हिनजावसा हौवासाफोरखौ बोसोरै बोसोरै थांना थानायनि मोनसे लामा होनो हादों। आरो थामथियाव बे सोरां मन्जु थियेटारखौ दाब दाब जायगायाव लिंना लाना थानाय गुबुन गुबुन कमिटिया अनुष्ठानफोराव 1 लाख 2 लाख सानथामनि मादाव इनकाम मोनदों। जे बिथांमोननि कमिटिनि स्ट्रं कमिटिफोरा 2 लाख 3 लाख थाखा सानथामाव इनकाम खालामनो हादों। बेखौ आं मिथिगौ। बिदिबा साननानै नाय आं बे सोरां मन्जु थियेटारखौ खुलिनानै बर' समाजनि थाखाय आं बेसेबां मा मावदों मा मावाखै। नाथाय खोनासं मानबिदा रायजोफोर आखाइ फारिखौ खबजोबनानै खुलुमनानै नोंथांमोनखौ आं बुंदों बे बर' हारिमुखौ सिबिनो थांनानै गोबां दुखु आंहा दं। माने पितृ सम्पत्ति आइ आफानि सम्पत्तिया मानबिदा रायजो राजाफोर 65 बिघा हा दंमोन। 65 बिघा हा। बे 65 बिघा हाखौ बे बर' हारिमुनि नामाव फानै मात्र 8 बिघा हा दं। 8 बिघा हा। थेवबो आं लोरबां जायाखै। थेवबो आं मेङाखै। थेवबो आं उन्दुना थायाखै। मानोना आंहा मोनसे थांखि दंमोन। जे बर' समाजनि गेजेरावल' नङा। बर' समाजनि गेजेरावल' नङा। समग्र समाव गुबुन हारिनि गेजेरावबो आं दिन्थिनो सानदोंमोन जे खनालि जयन्ती खालामनानैसो गारगोन बे सोरां मन्जु थियेटारखौ। बेखायनो फैयै आरो नै खनालि जयन्ती जानोसै फैगौ बोसोर। बेखायनो आं बुंदों बे सोरां मन्जु थियेटारखौ फोथांना लाखिनायनि बिबाना जादों समग्र दुलाराय बर' समाजनि। सोरां मन्जु थियेटारा थांना थानाय माने बर' हारिमुवा जौगानाय। सोरां मन्जु थियेटारा थैनाय माने बर' हारिमुवा एसे खहा जानाय। बेखायनो मानबिदा रायजो राजाफोरखौ
आं आखाइ फारिखौ खबजनानै खुलुमहरदों जे सोरांमुदु थेटारखौ फोथांना लाखिनाय बिबाना जाबाय नोंथांमोननि नोंथांमोना साबायखर होयोसो नोंथांमोना थुलुंगा होयोसो बे सोरांमुदु थेटारा थांना थागोन नाथाय आंहा बहुत दुखुनांथाव बाथ्रा आं मेगनाव मोदै ओंखारबोयो गुबुन हारिफ्रा जुदि 20टा 22टा 25टा गाहाम असमिया थेटार थानो हागोबा समग्र समदुलाराय बर' समाजनि गेजेराव मानो मोनसे थेटार फोथांना लाखिनो हाया जों बर' समाजा दुखु नाङो आं गेजेर गेजेर बिदिनो बे गलाघाटानो हक कार्बि आंलंआनो हक धेमाजियानो हक लखिमपुरानो हक दक्षिणपारानो हक गासै जायगायावनो बेबायदि आं स्टेजाव गाखोनानै लेक्सार होनानै मेगनाव मोदै ओंखारबोयो बर' जातिनि थाखाय मानो दिनै दा बर' बुजिना मोनाखै जाय हारिया हारिमु गैया बे हारिया जेब्ला सिनायथि होनो हाया बर' जानायनि मा जानो गोसोनो थेटार नांगौ हारिमु नांगौ होनना बुंनाय जाया ओंखारबोनांगोन रां रुफा एसे मदद होनांगोन दा आं बेनो एसे दुखुनांथाव जे दिनै आं 50 बोसोरनि उनाव गारसिगोन होननानै बुंदों नाथाय आं माबोरै गारगोन आं गारनो गोनांबा बे 50 जन 60 जन बेकार हिनजावसा हौवासाफोरा गोमालांगोन अनुष्ठानफोराव आं जि एसे सहाय सहानुभूति खालामदों बेबो गोमालांगोन बेखायनो आं सानदों जुदि जोंनि स्टेटनि मन्त्रि एमएलए बिटिआर एबा बिटिसिनि एमजिएम सिएम बिथांमोना जुदि आंखौ सहाय सहानुभूति खालामो बे सोरांमुदु थेटारा 50 बोसोर नङा बे चन्द्रकान्ता मोसाहारिया सोरांमुदु थेटारनि बिगोमा जेसेबां बोसोर थांना थागोन एसेबां बोसोर सोरांमुदुआ थांनानै थागोन बे मानगोनां रायजो राजाफोर आंनि थांखिया बेनो आं रां रुफा खामायनानै धोनि जाना थानो लुबैयाखै आंनि थांखिया बेनो जे आं थैनायनि उनाव सोरबा बुद्धिजीबि मेलेमजिबि मानसिफोरा जाहाथे लिरो जे सोरांमुदु थेटारा बबेनि सोरांमुदु थेटारा बेसेबां बोसोर खालामनाय आरो सोरांमुदु थेटारनि बिगोमानि मुङा मा बेखौ आंनि जिउ जारिमिनखौ जाहाथे लिरो उन बेलायाव थैनाय खुदियाफ्रा जाहाथे आं थैनायनि उनाव बेफोरखौ फरायनो मोनो आंनि मुङा जाहाथे समग्र समाजनि बर' समाजनि गेजेराव जोंनानै थायो बेखौनो सानदों माना दिनै नङा बिष्णुप्रभा ज्योतिप्रभा नागरला भुपेन हाजरिका बायदि जाहाथे आंनि मुङा जोंनानै थायो बेखिनिखौ साननानै आं बे थेटारखौ खालामगासिनो दं बेखौनो बुंदों जे 50 बोसोर नङा आं थांना थानो 60 70 बोसोर थाङोब्ला बे थेटारा थांनानै थागोन आखाइ फानिखौ खबजनानै जोबथियाव आं नोंथांखौ खुलुमहरनानै बेखिनिखौनो बुंनानै आं बेवहाय फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय जोंहा मानगोनां